nalam sago bukok sini the voice of Tripura channel nongor tini tam de bagi family Belanya hambai normal sing tini boro chini posim Tripurani nomination dakil khaja ni sini Maldenji agi ko mukhamantri salogai thangjak जों आमोनि बागै ज' मिलिगौ जों Tripura मथा BJP IPFD जों ज' थांजाखलायै जों ज' आनन्द फुर्टिसखायै जों गनो जय दुख खायनायनि बागै गोबां बुंबायखायो जों दा बागै जों ज' पश्चिम Tripura जे दं मानि ज' जों खायो सावरायलायदों tabung nung ni against apa saka India ju okay nung bapa hai ni kau punya tu India ju dapat jatong na BJP IPFD tadi bermata jual nung saya siapa jatong ni bisa sama nah जों जे वान सुबुंनि तो दुइटा पाइनाय जों आसाम जरातै दिनै बोखाबो बरबो दङ पश्चिम Tripurani निबो पाइनाय पूर्व Tripurani जे केन्डिडेट बासानाय जोंनि महारानि बबो जिदिनाय जों जिदिरिनानि बागैनो जों जद बाक्सा tabung BJP rok bai tani Tripura mata bai 15 bisigo kono apa hai nanglai marok khagol marok dong kono nuk lega tiro जों जे जोंनि सेन्ट्रेलनि प्रधान मन्त्रि जोंनि नरेन्द्र मदि जी सावो सबका साथ सबका विकास सबका प्रयास जों साथ इंडियाखौ साथ बाय जों प्रयास तारपरे जों विकास खायनाय आबनि उद्देश्ययै जों जत सेन्ट्रेलनि नियम नीति आदर्श नीति नारिगे लायो जत थांसा नों सिनेमा सरि दामनो आनि सिनेमा गाय पिलारानि देबरमा स्टेट महिला मोर्चानि मेम्बार एवं सदर